बे समाव गुबुन गुबुन जायगाफोराव फालिगासिनो दं रंजालि बैसागु फोरबोनि फालिथाय। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेरगाव दखरा एबसु बेहेर गामि गुदि बर' थुनलाइ आफाद बेरगाव आइजो अनसाय आफादनि बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों खुंगा 11थि रंजालि बैसागु फोरबोखौ फालिनाय जायो। दिनै गिबि सानाव बेरगाव दखरा एबसु आरो बेरगामि गुदि बर' थुनलाइ आफादा आरो बेरगाव आइजो अनसाय आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो। गासै साननैनि हाबाफारिजों खुंनाय बे फोरबोनि समाव हारिमु बादायलायनायफोरखौ खुंनाय जागोन। जोबथा सानखालि बैसागु जावजा मोसानाय आरो बर'नि जाखांफुनाय फेस्ला दिन्थिग्रा फावखुंग्रि मनीषा मोसाहारि आरो अनिल नार्जारिया बाहागो लागोन होननानै फोरमायदों। ओनसोलाव जोङो भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे भेरगाव बियाब बाथौ मिथिंगायारि सावगारि नेचारेल आफाद आरो लोगोसे जोंहा भेरगाव गुदि हारिमु आफादजों जोङो बोसोरफ्रोमबो आरो देग्लाय 11थि जाबाय जोंहा बैसागो जोङो फोरबो बेवहाय फालियो। गुबुन समफोरबायदि देग्लायबो जोङो गिबि सान दिनै गिबि सानाव जोङो उन्दैफोरनि सावगारि एरनाय बादायलायनाय स्कुलफोरनि बेखौ होनाय जागासिनो दङ। बेनि उनाव जोंहा गोदान मेथाइ खननाय बादायलायनाय जागोन, गोदान मोसानाय बादायलायनाय जागोन, बैसागो जावजा मोसानाय बादायलायनाय जागोन। ओमफ्राय दिनै मोनायाव जोङो मोनसे हाबाफारि लाखिदों, माने दोरोङारि गाननाय जोमनाय जायखौ जोङो ओरैनो मडेलिं होननानै बुङो खस्रा खस्रि। दा बे हाबाफारिखौ जोङो लादों। बे हाबाफारि जोबखांनानै जोंहा गाबोन मोनसे स्पेसियेल हाबाफारि दङ। माने गुबुनफ्रा खालामाखै आरोखि, जे बैसागो गेवलां मोसानाय बादायलायनायाव जोङो लाइमोनफोरनि मोनसे लाखिदों। बेनिफ्राय आरो जाय हाबा जानाय मानसिफोर नङा होमबा, बिथांमोननि एक्सट्रा जोङो मोनसे लाखिदों। मोननै माने इभेन्ट होनना बुंनांसिगोन आरोखि। हाबा जानायफोरनि गेवलां बैसागो मोसानाय बादायलायनाय थागोन आरो लाइमोनफोरनि थागोन। मोनायाव जोंहा बिदिनो माने हांख्रायजानाय बिदि मेथाइ खनगिरि दङ, जेसि नार्जारि चिरांनि, गसाइगावनि, बिथाङा चिरां नङा गसाइगाव। ओमफ्राय बर' कमेडियान सानै जोङो लिंनाय जादों गाबोननि थाखाय गेवलां जि मोसानाय हाबाफारि, बे समावनो बिथांमोना एसे बाहागो लागोन। मनीषा लोगोसे अनिल नार्जारि बिथां सानैया फैगोन। ओंखायनो जों खावलायदों बयखौबो रायजो राजा बिथांमोनखौ जाय बर' हारिमुखौ मोजां मोनो, बे जयै दोलै नोगोरै फैनानै बेवहाय बाहागो लाफायो। बेखिनिखौनो बुंबाय। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रजेक्टिं, हाइलि एक्सपिरियेन्स फेकाल्टि आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।